दाथ' जेनगोन देरहाबावगोन ना देरहाबावा टिकेट मोनगोन ना मोना बेखौसो सिन्था खालामबावखा एनडिबिनो सालायहोदोंथ' सरकारखौ एनडिबिनो सालायहोदों दा एनडिबिनि प्रब्लेमखौ नायाबा रायजोनि प्रतिनिधि जानानै लासिं सिं नङा होमबा मावनो गोसोब्लाबो हाया मानो होननानै बुङोब्ला पावार गैयाना। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय एपिबि गोदान राजखान्थि हान्जाया पचखुन्थिया दालां खर' पस्टार होजेननाया जागायजेनबाय ओमफ्राय जों जाहैबाय डेन्जार जायगायावसो दंफैयो खात्रा फैनो हाया बे जायगायाव ओमफ्राय बेफोर सावगारिफोरखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय नोंथां नै बे जायगायावसो मा जायगायाव दंफैयो जों दा नांगलबाङा बर्डार जयपुर ओमफ्राय मादारपुर ओमफ्राय माबा हा मा लिरदों दिनैहाय पस्टारिं मानिफोरनो फोरमायनो फोसावनो नागिरजेनबाय जोंना चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव निसिमा हालामाव आं हालाम होननानै बुङालै बे हालाम रावखौ सासे मानसियासो नैबेखौ लिरजेननाय जाबाय एपिबि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो खारन मोनसे राजखान्थिखौ बयबो बायो नङा होमबा जों बर'नि गेजेराव मोननै दङब्लाबो नङा होमबा बानायखौथ' आं बुङा रायजो राजाफ्रा माने आइडिय'लजि थानांगौ औ माने पलिसि थानांगौ आरो मानो दानांगौ जाखो नोंसोर दा पलिटिक बे गैयाबा नोङो आमेरिकायाबो माबानो हाया बे हान्जा गोदानखौ मानो दानाय जाखो ओरैनो मोननै हान्जा थायो रायजोनि गांनाय उखैनाय बेयाव दंजोबो डेभेलपमेन्टनि खोथा नोंनि अधिकारनि खोथा नों मोननांगौनि खोथा बबेया दासिमाव एकर्डनि उनाव मावफुंजायाखै बेखौ मावफुंनांगौब्ला नों गावनो पार्ट लानांगोन गावनो बावसोमबावनांगोन जिहेतु नोंनि समयसाखौ सोरबाया दिनैहाय सल्भ खालामनो नागिराखै जेरैहाय केसनो मानो मोननाय मोननि एनायनि आन्दाराव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जायफ्रानाखि सैसोनानै दङ बिथांमोनखौ बख'नांगौबा जोंनो मावनांगोन सोरबाया मावाखै मावनायबो नङा बेखायनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ दिनै इनिसियेटिभ लादों रायजोआ अनसायगोन बेखौ आसा खालामदों बेखायनो जोङो दावगानांगोन जों मावनांगोन बावसोमनांगोन जों खस्थ' खालामनांगोन आरोबाव लास्ट मोनसे खस्थ' खालामबावनो नागिरदों मायाव बेखौ जोनोम होनायाव बेखौ दाफुंनायावहाय बर'लेण्डखौ दाफुंलांनायाव सोमावसारनायाव जेरैहाय नोङो बावसोमबोदोंमोन बेबायदिनो बावसोमबावनोसै एनडिबिनिफ्रायथ' इएमफोर एमसिएलएफोर दङ एनडिबिनि माखासे जेंनाफोरखौ फोजोबना होआखै होनना सानो नामा नों बिसोरो मावनो गोसोब्लाबो हाया मानो होननानै बुङोब्ला पावार गैयाना जेरैबायदि इएम हिसाबै रनजित बसुमतारी एमएलए हिसाबै भुपेन बर' दं आरो एमसिएलएथ' गोबां दं बेफोरबायदिनो दा बिसोर मावनो हायालै मावनो हाग्राबा बिसोर फार्स्ट एकर्डनि उनाव लासिं सिंनो रायजोआ एनडिबिया दिनै जुदि एकर्डखौ एनडिबिजों खालामदोंबा सोरबा थादेरबाय बेवहाय नङा होमबा एनडिबिनो सालायहोदोंथ' सरकारखौ एनडिबिनो सालायहोदों दा एनडिबिनि प्रब्लेमखौ नायाबा रायजोनि प्रतिनिधि जानानै लासिं सिं नङा होमबा दाथ' जेनगोन देरहाबावगोन ना देरहाबावा टिकेट मोनगोन ना मोना बेखौसो सिन्था खालामबावखा सिन्था खालाम एबार इउपिपिआव थानाय जोंनि एनडिबि माबाफ्रा इएमफोर एमसिएलएफोर नामा गावनि समस्थिफ्राव गावनि प्राइमारि ब्लकआवनो दिनै गावसिनि कर्मिफोरनो दिनैहाय माबा होनो हायाखै बेलाय एनडिबिनिलाय मा मावनोब्रा थ' बेफोरबायदिनो गोबां जायगायावनो बेफोरबायदिनो लिरलांबाय थासिगोन अयथासार सान्दुं गोरा गरमथार ओमफ्राय बेजों थांबावनि एसे एबाराव गुरै जायगायाव गुरै गामि माने जि जायगायावहाय जोंनि एनडिएफबि सोद्रोमाफोर थायोमोन ना आरो लोगोसे मा बिलाय बेखौ लादो आं गारि सालायनोसै बेखौ दंबावोसो बेखौ हा बैयाव लिरबावनांगौ नालाय एसे लिरबावनांगौ दङ एसेबाव आरोबाव दालां जेसेबां दालां माने गोदान जोनोम जानाय आफाद राजखान्थि दोलो
बेखौ पस्टारिं खालामलांसिगोन जेरैबायदि नै बेफोरबायदि आरोखि ना दा गोलावथ' नै जोहोलावफोर माखासे दं बावहाय गोलाव सम खालामब्ला बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि।